खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 14 एप्रिल 2023 शुक्रबारखालि सानसेनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि गिबि हांखो अ ल दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन जेरावबो जाफुंसारगोन गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन सुथुरखौ गोरलैयैनो फेजेननो हागोन आरो जेरावबो देरहासारनो हागोन बहाबा थांनो एबा हान्थिनो खाबु मोननो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समाव आरो गोरलैयैनो मावफुंनो हानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन देहाया दिनै मोजाङै थागोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोननो हागौ रांखावरियाव मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो बांनो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानोबो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ न'खराव दिनै अननानै फैगोन बिमा बिफानिफ्राय अननाय आरफोरखौ मोननो हागौ गुबुननि गोसोखौ गोरलैयैनो बोनोबो हागोन गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंनो हागौ आरो गोसोनि बोलोआबो बांगोन सेंग्रा सिख्लाफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। वृष राशि गिबि हांखो इ उ ब दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन माबा नङा माबा मोनसे मोजां खौरां फैनोबो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानो हागौ समाजाव दिनै मान मोननो हागोन रांखावरियाव जोबोर मोजां गोबां धोन आरजिनो हागोन बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन आयाबो दिनै बांनो हागौ गोबां मोजां खाबु फैनोबो हागौ न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन देहाया मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन सोरनिफ्रायबा हेफाजाब मोननो हागौ जायखि खामानि मावा मानो मोनफ्रोमबो खामानिखौनो गोरलैयैनो मावफुंनो हागोन आरो सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोनगोन गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंनो हागौ आरो पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। मिथुन राशि गिबि हांखो क स दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनोबो हागौ मोनफ्रोमबो बिथिङावनो सांग्रां जानांगोन गियाननि आंखाल जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन लाइमोनफ्रा जोबोर आला खाला जानोबो हागौ देहाया बारा मोजां थानाय नङा गोबां रोखोमनि देहायारि जेंनाजों मोगा मोगि जानांनोबो हागौ रांखावरिया मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियाव मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजावबो मान मोननो हागोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन सोरबा लोगोनिफ्राय हेफाजाब लानांनो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन नेगेटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन आरो नेगेटिभ साननायबो फैनो हागौ। कर्कट राशि गिबि हांखो ड ह दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन बहाबा हान्थिनो एबा दावबायनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन सोरबा लोगोजों बाख्नाय जानोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोआव पजिटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो फैगोन रांखावरियाव जोबोर मोजां बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव लोगोलेवा बांनोबो हागौ देहाया मोजाङै थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानांगोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननोबो हागोन बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैनो हागौ। सिंह राशि गिबि हांखो म ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोआव दिनै पजिटिभ साननायबो फैनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानियाबो दिनै मावफुंजानो हागौ सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन समाजाव गोबां लोगोलेवा बांनो हागौ बहाबा दावबायनो एबा हान्थिनो खाबु मोनगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांगोन बेफार फालांगियावबो मोजां होनजायो सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनोबो हागोन न'खराव दिनै बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव थोजासे मान मोननो हागौ गुबुननि गोसोखौबो गोरलैयैनो बोनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन
सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। कन्या राशि गिबि हांखो प ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन सोरजोंबा बाख्नाय जागोन गोसोआव पजिटिभ साननाय फैगोन गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन गियाननि आंखाल जानाय नङा मोनफ्रोमबो खामानिखौनो दिनै मोजाङैनो मावफुंलांनो हागोन गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आयाबो बांगोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनो हागौ न'खराव अनलायनाय फैगोन बिमा-बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ सोरजोंबा बाख्नाय जानानै गोसोआ दिनै जोबोर खुसि जागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन लाइमोनफ्रा दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन सरासनस्रायै दिनै साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन। तुला राशि गिबि हांखो र ट दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन गोबां रोखोमनि जेंनाफोरखौ दिनै सुस्रांनो हागोन गोसोनि बोलोआ बांनो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै मोगथाङाव जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो गोबां धोन आरजिनोबो हागोन आरो बेफार फालांगियावबो दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां फैनोबो हागौ बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोबां मोजां खाबुबो दिनै मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफोरा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायफोरखौ फोरमायलायनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन। वृश्चिक राशि गिबि हांखो न स दिनैनि साना जोबोर मोजां सोरबा लोगोनिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनोबो हागोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन समाजाव लोगो लेवा बांगोन गोसोआव दिनै गोग्गो आरो गोथों साननाय फैगोन गियाननि आंखाल जानाय नङा मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सोरजोंबा बाख्नाय जागोन गुबुननिफ्राय थोजासे हेफाजाबबो मोननो हागौ गोसोनि साननायफोरा दिनै मोगथाङाव जाफुंगोन गोसोनि बोलोआबो बांगोन समाजाव बयजोंबो मान होजागोन न'खराव बिसि-फिसायनि गेजेराव अनलायनाय फैगोन रांखावरियाव मोजां अब्लाबो नाथाय खरसायाबो बांनो हागौ बेफार फालांगियाव दिनै जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन गुबुनजों मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन देहाया दिनै मोजाङैनो थागोन अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जायोब्ला गाहाम फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन लाइमोनफ्रा जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। धनु राशि गिबि हांखो ध फ भ दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोआव गोनो गोथो साननाय फैगोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनोबो हागौ सुथुरा बांनो हागौ मावनो लानाय खामानिखौ थि समावनो आरो गोरलैयैनो मावफुंनो हानाय नङा गोब्राब जागोन माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ गोसोनि साननायफ्रा दिनै देबार नांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो समाजाव मान मोननो हागोन बहाबा हान्थियोब्ला एबा लामा सामायाव हान्थियोब्ला मोजाङैनो हान्थिनोबो हागोन देहाया मोजाङै थागोन न'खराव अनलायनाय फैगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। मकर राशि गिबि हांखो ख ज दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांनो हागौ गोसोनि साननायफ्रा देबार नांगोन मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जानो हागौ माबा नङा माबा मोनसे हेंथा फैनोबो हागौ रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनो गोब्राब जागोन गोदान खामानियाव आखाइ होजेननो हानाय नङा न'खराव अनलायनाय फैगोन बिमा-बिफानि अननाय आरो बोरखौ मोननो हागौ सेंग्रा सिख्लाफोरा दिनै जोबोर आला खाला जागोन अब्लाबो नाथाय गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनो हागोन फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांनो हागौ धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांगोन अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ सांग्रां जानाया गाहाम। कुम्भ राशि गिबि हांखो ग स दिनैनि साना मोजां आरो गाज्रि गेजेरजों बाबेलांगोन गोसोआव दिनै गोनो गोथो साननाय फैनोबो हागौ सोरजोंबा रायखोमा जानोबो हागौ सिगांनि बबेबा खामानिया दिनै गोरोन्थि जानानै गोसोखौ दिनै जोबोर लोरबां खालामनो हागौ समाजाव मान मोननो हागोन गोबां मुंदांखा सुबुंजों लोगो मोनलायनोबो हागौ रांखावरियाव
बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांनो हागौ। बेफार फालांगियावबो दिनै बारा मोजां नङा होनजायो। धोरोमारि बिथिङाव गोसो दुंखांनो हागौ। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। न'खराव अननानै फैगोन। बिमा बिफानि अननायफोरखौ मोननो हागौ। बहाबा दावबायनो बा हान्थिनो खाबु मोनगोन आरो मोजाङैनो हान्थिनोबो हागोन। अब्लाबो नाथाय नेगेटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। मीन राशि गिबि हांखो ड स। दिनैनि साना जोबोर मोजां। गुबुनजों बाख्नायजानो हागौ। गोसोनि साननायफ्रा मोगथाङाव जाफुंगोन। पजिटिभ साननाय फैगोन। गोथों आरो गोग्गो साननो रोंगोन। गियाननि आंखाल जानाय नङा। गोसोनि बोलोआ बांगोन। गावनि गोसोनि साननायखौ दिनै गुबुननो फोरमायनोबो हागोन। देहाया मोजाङै थागोन। रांखावरियाव मोजां। बेफार फालांगियावबो मोजां होनजायो। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। सोरजोंबा बाख्नायजानो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायनोबो हागोन। गुबुनजों दिनै मोजां सोमोन्दो लाखिनोबो रोंगोन। बहाबा थाङोब्ला दिनै जोबोर मोजां आरो मोजाङैनो हान्थिनो हागोन। फरायसाफ्रा दिनै फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन। पजिटिभ एनार्जिनि गोहोमबो गोग्लैनो हागौ। दिनैनि राशि फरायथाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो, लोगोसे लाइक खालामो आरो शेयार खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।